लोगोफोर आं थानाय खाथियाव आरोना ट्रेना सानसे बिराद लासै खारखायो माने गोजाम सिरिखौ बोखारनानै गोदान सिरि लगायदो आरोना नोंथांमोननो देखायनि दे बिदिबा ट्रेनखौ नायना लाबानो जाबाय। न' खाथिनो होनजायो आरोना नेशनेल हाइवेजोंनो नांजाबनाय खिनियाव लामा बानायबाय दं लोगोफोरनि बेनि थाखायनो ट्रेना माने बिराद लासै खारो आरोना इखिनियाव सानसेनो लामा बानायबाय दं इखिनियाव माने गोजाम सिरिखौ बोखारनानै गोदान सिरि लगायदो आरोना नै लोगोफोरनि जि लासै खारदो ट्रेना नै ओरैजाय नै सिगां खारबाय दं नै लोगोफोर माला जागोनथाय मिन्थिया आरोना सिरिखौ गोजाम सिरिखौ बोखारनानै माने गोदान सिरि बानायबाय दं बेनि थाखायनो बेखिनियाव ट्रेना एकदम लासैथार खारो नै एसे गोजान जायो नालाय आरोना बारा खाथिद्रायबो नङा मानो होनोबा जेनेबा आङो खाथिथाराव थानानै बानायाखै आरोना नेशनेल हाइरडआवसो थानानै बानायदो नालाय नेशनेल हाइरडजों आरो ट्रेन साइडेनजों खाथियावनो नांजाबखानाय दै लोगोफोर नै बेबायदि आरोना नै जि लासै खारखादों ना लोगोफोर।